आइया फैबाथाय ओंखाम जानो दावराव जाफैलायगोन आब' दुन्दिया हरबानो जाबाय दे आरो मोनखाबायना दे अब्लालाय दा मोनबा ज' जानोसै ओमफ्राय बे नोंनि नोंखुनजोआना आब' आजिखालि देवानि जाथारबाय बियो दे जाथो दे गामियावसो थांदों दा मालाय दा फैया बे नोंखौबा बखिनायाव एक्सपार्ट जाथारबाय बियो ना आगै जेबो सानो नाङा नोंसोर जेबो साना जानांगौ आब' नाथाय आं बांद्राय जानला मोनला बखिग्राखौ मोजांबो मोना दे थाथ' होमबालाय आगै दे दा एवखांबायबालाय खांदो दे ओमफ्राय नायनाय आब' अखासो हालायबाय दिनै मानोबा मालाय बोथोर लायै बोथोर बिदिनो आरो र' दसे थानानै ओंखाम फुननोसै सोरां दुगैहैखादो थांदो मालाबा आदा सोरांजों रायजाबावसिगोनसो बे आयंआ आंनि आब'खौथ' नों बिराद मोजां मोनोमोनलै ओमफ्राय नायनाय दाना माब्रैबा खालामखाथारो जेनेबा दाना सैला बिदिसो आंनि आब'आ बेसे अनो बयखौबो नोंथ' खुसिसो जानांगौ दा नाथाय नङा आरोथ' नोंसो लोखिबाव आंनि आब'खौसो नों बिहामजो मोनबावबाय नङाबालाय बहा नों बिदि बिहामजो नागिरना मोननोमोन बांद्रायखौबा सैयालै आङो डाइरेक्टसो बुंनायाव दोङो आरोथ' आंनि आब'नि खुसिखौ बांद्राय नोजोर दाहोखानोनो आयं मिन्थिबायना आब'नि बिखुनजोबाबो आं बाराखौबा खाथिर खालामा हाबाब अखायाबो मा मोनखांखो दासो औलै आयै मा जाखोबा दिनै बिदि जिरायबाय थानोबो हायाहाय आङो दसे गोलांहैनोसैसो आङो दे जागोन आयै ओमफ्राय आइयाथ' दिनै बेदरखौ मार गोथाव जादोंलै बिहामजो संनायखाय साबसिन गोथाव मोनजादों ने आंलाय जाखायो दा नोंबो माबा बुङोथाय जाब्रेलायबावबायसो बे आयै ने नोङो बबावलाय जाब्रेबायनोसै आंलाय जाबाय आरो बिदिनो बिहामजो गोदाननि आखाइनि संनाय नालाय एसे माबायदि जायो होननानै जाबाय आरो नोंथ' माने मोनजाबाय थाखायोमोन ना एमि संनायखौथ' नङा होमबा माबायदि सोरां है जाम्बा बिहामजो जाबाय नालाय बिहामजो गोदान नालाय एसे आलदा मोनजायो आरोहाय सिगां नालाय सिगांनिसै दाना एसेबाबो आलदा आरो आबा दे मोजाङानो थाथ' नोंस्रा रायलायथ' होमबालाय आं दसे गोलांहैनोसै आंनि बिमाखौनो बिदि एदावबाय थाबाय नोङो माथो खालामब्रा अखा बोथोर लोगोसे आरो नों दङ गोसोफ्रा ओमफ्राय मार खुसिना दंनायाथ' लाजाखाया दा बेलासियाव पकरि सावनोसै आङो नों जाना जाया जागोनब्रा नोंनियाथ' गोथाव जाखायोना औ दे होमबालाय दायो साहाजों बानायनोसै हाबाब अखायाबो मा जामारथारखोथाय ओमफ्राय आबा सोरां माथो जालायखो आयै दाथ' लानायाथ' लाबायहाय नों बिहामजोखौबो लाबोबाय ओमफ्रायथ' मोजांसो जाबायना नोंहाबो बिहामजो मोनबाय आंहाबो हिनजाव मोनबाय मोजां जानाय जायो बेखौथ' आं मिथिलाहाय आबा दा ओमफ्राय जाहोनायासो जादो दा हागोन नों बेबायदि जाहोनो साख्रि गैया मा गैयानो होमबा बाथ्राया बेसो नों हिनजाव लानाय मानि नोंनाबोथ' नखराबो बांलांगोन ना देलै जेबो नङा माथो जाखो आयै मालाय आं जेखौ जायो बेखौनो जागोन आरोलै नङा होमबा आयै बेलाय ओमफ्राय गावनाबो दखान दंखायोना मालाय ओमफ्राय बाखिथ' माबा मोनसे जागोन आरोलै उनफोराव दे बिदिबालाय दसे बै गामिथिं ओंखारलांनां नोमादै मोनथिं थांनो बा दाना बिहामजो मोननायखाय एकदम फ्रि खासैने आयै ओरै थांलाय ओरै फैलाय नङा होमबा जियानो जा बिहामजो मोनबाय नालाय नोंनो लाबोखाथारबायबालाय हामाथोबाव मारै सोलियो मारै जायो नायदो नोंनो आबा नोंसो लाबोखादों नालाय दे टेनसन दाला आयै नोंबो ओमफ्राय गोसोजोंल' गनायदो अब्लानो गासिबो थिग जालांगोन समासो खिन्थागोन दा आबा बोरैबाबा नों गाव फसायनायखौसो लानानै फैबाय मोनावथ' खेबसेबो सोंनायखौनो सानासै आरो गोसोजों गनायनोनो थाथ' गामियावनो ओंखारलांनि आङो नोंनोथ' बाहानाल'सो नांगौ नालाय आयै बे बुरियानो बिदि खालामलांबाय आंनि आइखौ नङाब्लाथ' एमिखौ एसे मोजां फसायोमोन ना बियो मा जाखो सोरां जेबो नङालै आइनि माखासे बखिनायखौनो होनदां जोंखौ माने खुसि गैथाराब्रा बियो गोसो सिङाव मोनथिबायना दाबो जियानो जा जोंनि आइसोना मालाय उनफोराव गोसोजों गनायखागोन बियो ओमफ्राय दखानावबो गाबोनफोरनिफ्रायसो थांफिननोसै आङो ना आइयासो गाज्रि मोनगोन नामा मानो मोनलाबायनांगौ जाखो दिनै नङा सोरां माने गोदोनाथ' माने सिगां समनाथ' आरो बेलेगमोन ना दाथ' आं हाबा जाबाय दाबा ओमफ्राय सासे बिहामजो जाबायना आङो अब्ला आं न'निफ्राय बिदि बाहेरायाव थांबोला एसे प्रब्लेम जाया होनबा ओमफ्राय गावनि फिसायानो जेबो प्रब्लेम जायाखै आइखौलाय माथो सानदों होनबालाय अब्लाबो आंखौ गाज्रि मोनखानायखाना आइया जेबो नङा नोंगौ माथो होनबालाय जेराव गावजों आंनो दङ माखौथ' सिन्था खालामबाय थायोलै दे बिदिबालाय सोरां ओमफ्राय आं जमा खालामनानै दोननायजों जोंहा गारि बायनो बुंनाया स्कुटि गंसेखौनो लानोसै नामा जायो ओमफ्राय थांलाय फैलायावबो एसे मोजांसिन जागोन ना बेनोथ' आंनि एसे ओमफ्राय नोंनि एसे होनानै लानोसै ने औ बिदिनो खालामनोसै
थोदो ओमफ्रायो आं सा बानायखाबायमोन लोंहैग्रोनोसै आइयाबो थांबायसोना दा लोंफैथोंसै आं फुदुंना होफिननोसै नों खुनजा देवानि जाबायलै आं फैनायसै नामा बेबायदिनोथ' जाबायना दे जेबो नङा खाथिनि सोरां आब' ओमफ्राय आंनि लोगोफोरा मा बुङो मिथिगौ ना मा बुङो जालायखो आगै आंनि गुमै गोदानखौ नायफैनो फैनो होनबाय थायो दा ए सा फैयोबालाय फैथों आरो लिंहरदो आगै बारा नायजानो बायोलै आं नानि मोनथिबायना गुमैयाबो मा बुङो बिगुमायाबो एदावनाया लाजाखाया ओमफ्राय थ' आदानि बाजैखौबो नायफैनोनो माने नोंखौनो आब' ओमफ्राय बिसोरथ' दायो मा मिथिबावनो आंनि बाजैयाबोथ' आंनि आब'सो ओमफ्राय आंनि आदायानोथ' आंनि गुमैबो बेनोथ' जाहैबायना जारलाया दानाबा दे ओमफ्राय जाद' मेथाइफोरखौ थाब थाबनो दा ओमफ्राय नोंबो आइजों फैब्ला बुंजागोनसो आगै थाब जाद' ओइ आइखौलाय माथो गिनांगौ जाखोरा गेमबो खुसुआ नायनोसो जाबाय ने आदा नङाबालाय माथो ने आगै दा बिदिनोथ' जाबाय आइया जानला जागोन बिसोरो बिगुमै बिबोनांनो आइ दा आइया खोनाब्ला मा साननांगौ जाखो जेबो नङा जोंहालाय खेलायदोंसो दा बे आब'नाबाथाय खालि सिरियासल' जानायल' थार जेरावबो जोंहा गुमैजों आंजों एथ' इन्टारेस्ट खालामनायखौनो जोंहालाय बिदिनो ने नानि मा होनबावनांगौ जाखो नोंसोरखौ आब'नि बानायनायबाथाय गोथावनो जाखायो दे देनां नोंबोथ' आंनिफ्राय सोलोंनानै लानो हागोन आरो ओमफ्राय आंथ' रोंखाबावोसो दा मोनथियालै नोंबौआ ने औ न'नि बाहेरायावनो दं आङो नै खाथियाव रावबो गैथ'आ दे ओमफ्राय बहाथो नोंलाय मा होनदों आंखौ नेनाय नेनायावनो थाम्फैसो अरजाजोब्बाय आयौ अन्थाव बाथावनो दे फैदो होमबालाय ओं नै नेनानै दङ आं बेयावनो फैनाय नङा रावबो फैदोल' बोरो माथो दाबो सफैया दा बेहाय आं जिबायदि नेनानै दोङो आंसो मिथिगौ दरा खेव नों खेखि खेव आं फैगोन है खोनालायलांगोनसोलै दाबो सफैयाहाय माथो नुहुराबो बोरो आयौ नों माथो जाखो ओमफ्रायलाय नङा माने माथो आंखौ नुना बुथां माथां बारदावखो ओइ बेफोरबायदि जेबो नङा मिथिबायना आंहालाय माने बेहाय ला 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 अखायाबो नै जि ज्रोम ज्रोम हानो नागिरदोंना अखा हानसेयावलाय माथो बाहेरायाव थाखो ओमफ्रायलाय बाहेरायाव थानायनि मजायाबो एसे आलदा जायो अखा बोथोराव नोंलाय बेफोरखौलाय मा मोनथिनोसै है जेरावबो इन्ट्रेस्ट गैयि मानसिसो नोङो बेखायनो बेफोर बोथोर बायदिसिना बेफोरखौनो इन्जय लायाबानो उफाय गैया आंनिया मा होनोमोनलाय बेफोरखौ खाफालावनो गैया ए दिनैसो मोनथिदोंथ' आङो जै एसे गोसोफ्रा इन्ट्रेस्ट जानांगौफोरा बाद दे ओइ नोंनाबालाय बिदिनोसै आरो आंजों मोजाङै थानो नायब्ला नोङो अब्लाना लाइफनि इन्जयखौबो मोनथि मोनगोन अखायाबो हायासै माथो दाबो सोरखौबासो नेयाखैथ' नोङो ओंखाम जानोसो लिंफैदोंमोन आङो नो थेंक इउ आं दानो ओंखाम उखैथ'वाखै बारहुंखाखौ नेबाय थानोसै होमबालाय औ माथो जाखो दे दा थाब फै थांबाय गोसोआव दासो सान्थि मोनबाय आङो सोर बिलाय आरे आंसोलै आयौ जाफुं फन हरबाबो हमफिनालै एथ' नेबाय साला नोंखौनो आयौ माथो खालामबावनो हनै आंखौ ओंखाम जानो लिंफैदोंमोनलै नोंनो एसे मोजां चावमिन लाबोदों आङो मा बुंदों चावमिन लाबोदों औलै आंनि जिउ नों चावमिन जानो बुंबाय थादोंमोन ना आयौ थेंक इउ स' माच जाफुं नोंल'सैसो जायफोर आंनि गासिबो बाथ्राखौ मोनथिजोबो दे ओमफ्रायो थांनायखौ एसे थाब थाब सानदोलै जुलि बेबायदि नेबाय थानो बाबाय आङो ओमफ्रायथ' नोंखौ बरसानिफ्रायबो खुसियाव दोनगोन ना आङो बांसिन मिन्थिगौ आङो जाफुं आंबोथ' आरो खालि नोंजोंल'सैसो जेब्लायबो खुसियै थायो बेखायनो जेसेबां हायो आं थाब बेनिफ्राय ओंखारलांनोसै थाबाय थानानै लाब गैलालै आंबो मायबा न'निनो थाफैनाय बायदिसो मोनबाय आङो औ सना आंनि जिउ बेखायनोथ' जोंनि सानैयाबो थाबैनो जाफुंसिगोन आइयाबो है थाब लाबोदो बुंगासिनोखा आइखौ बुंदि नोंनि नोंहामजोआ थाबैनो फैगासिनो होननानै होमब्ला जुलिना गोसोथोनाय दंखायो नाथायथ' आं बादा होआना थांनोसो थिनगोन आङो दे दसे थानानै थांसैलै आङो दा नङाबा नोंसिनि मानसिफ्रा सोंबा मा होनना बुंगोन नोंलाय बेफोरखौलाय मासै बुंगोन आरो आंहा माबाफोर जाग्रा अर्डार खालामदोंमोन बेखौनो लाबोदों होमबा नों आंखौ माबा बेबायदिसो खालामबावबाय आरो जेबो नङालै बुंजायो सम लायै सम अके होमबालाय बेखायनोसो सानफ्रामबो न'निफ्राय ओंखारलाङो बियो दिनैसो मोनथिबाय माथो आंलाय सना आंनि थाखायनो थाम्फै अरजालायथारबाय न' नोङो औलै गावहानो थाबखौनो जाया नालाय एलाय बिसोरनो रायलायबाय थायोना न'निफ्राय ओंखारनो टाइमानो एडजास्ट जायाखैलै दिनैबा माखौथो एसे सानबाय थाखो आंलाय मा मिथिनोसै ओरैनोबाबो आंजों रायलायखाया जुलि औ माबि नोंहा माबाफोर बुंनांगौ दं नामालै आं बुंब्लाबो नोंलाय माला खोनासङोलै गोदो नोंनि बेसेबांबा उन खारफायोमोन आङो जेनेबा आंनि खोथाखौबो खोनासंहोयोमोन नोङो नाथाय नोंथ' मोनसेबो फात्ताबो होआमोन माथो ओरैनो आंनि बाथ्रायालाय दैयावसो गोजावलाङोमोन ओमफ्राय फाथैलायखौलाय माला बिसिनो मा
नोंथ' ओमफ्राय बुंबाय थायोमोन ना थाबैनो नों खुसिखौथ' होनो हायासै ना मोजां मोनबाय दे आङो एटलिस्ट नों फाथैलाय बिसिनोथ' राजि जाबाय ओरैनोबाबो खुसिखौथ' होनो हाखायासैना आङो दा जुदि नोंहा सोरजोंबा खुसि दङबालाय बेहाय आंहा बुंनांगौ जेबो गैया अब्लाथ' आं जाफुंजों थाङो एबार थाबैनो थांनो मोनमारसिगोन ओमफ्राय ना फरिसा आं नोंनि लाइफनिफ्राय थाङोब्लाबो ना आंखौ बावाबानो जाबाय आरो ना गोसो सिङाव बबेबा खना हायाव जायगायाव दोनबानो जाबाय ओमफ्रायथ' जानांगौ नोंहा लाइफआव सोरबाफोर दंखायोमोन खोमा न' आंसो बुजिनो हायाखै दाथ' माथो खालामबावनो गुबुनजोंसो थांबाय ना मालाय हो नै माथो दिनै गाइखेरा बुरजायैनो ओंखारदों सोरां औ दैथुनमोननि आनैयाबो बिदोंमोनलै ए दायो लांफैनो खिन्थाबानो जाबायना अब्ला दे दायो फन हरसै आङो औ न'आवबो एसे बुरजायैनो लाखिखानांगोन आइयाबो सा लोंफ्लेबाय थायो नानियाबो मोजां मोनो दे नांगौमानिखौ लाखिदो आरो ओमफ्राय नोंहा खामानि दं होननाया थांदो दे मोसौखौबो खाहैखानोसै आङो दे जागोन दे नङाब्ला नोंहा गोबाव जाबावगोन ना नों खाहैयोब्ला औ बेनोथ' मोनसे जायगायाव एसे फैसाबो मोननांगौ दंमोनलै आंहा आंनि आद्रा खामानि थानायनि मोजाङै रायलायनानै फैदो होमबालाय आरो साहाखौनो एसे फुदुंना लोंलांबावनोसैलै आङो रोमाया बेखौ थिननाय ओरैनोसो दंखायोमोन बियो नाङा दे आंनो फुदुंसै ओमफ्रायथ' टमेट' फिसाखौ खानसिनदोंमोन आइया मोनफ्रुला जोबथारबायना आरो ओरैनो दाख्लै सोरां लाबोखानाय नाथुर गोरानबो दंखायोमोन बेजोंनो संलाबायनानै होनोसै र' मोसौखौनो खाहैग्रोनोसै आङो